So hello and welcome back to my YouTube channel. To logofer nongtangmon ka angni be monse godan video of in capsule boy ko pore horlaibai logofer. So dini hai gobaw जों मोनसे video लानानै फैदों to दिनैनि भिडिअआ मा होनो लोगोफोर जोङो मण्डप हाबानि मण्डप साजायनो थांनो नागिरदों आरोना लोगोफोर रौतायाव to दिनैनि मण्डपआ लोगोफोर मा होनो जोंनि डिजाइन नङा आरोना to बेलेगनिसो डिजाइन ओमफ्राय जोंखो सापर्टआव लेंहरनायखाय जों थांनो नागिरदों आरोना तो मण्डपआ एसे दिनैना बेलेग जागोन ओमफ्राय नोंसोरो नायलांबाय था आरोना मण्डपखौ माबायदि जायो आरो नायनानै मण्डपआ जुदि मोजां जायोबा लाइक शेयार कमेन्ट खालामहर आरोना लोगोफोर आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै सापर्ट खालामहरबानो जाबाय तो दायो थांनो ओंखारबोबाय आरोना तो बेटारि गारिजोंसो थांगोन तो नायलांबाय थादो लोगोफोर जोंना नै टप साफ्रिया लानानै फैदों आरोना बियो सामान हाथियार लानानै फैबाय नै वाव नै खानायनि डिजाइनखौ खनसे देखायना होनांगौ बेनिखौ नाय मोजाङै वाव माबा मा होनो कबीर सिंह नै देलाय सिगारेट गंसे सोबना होलाय एकदम कबीर सिंह नांनायनि जोंना नै गारिया दासो फाइनालि मोनफैदों आरोना एकदम बिराद गोबाव नेहोबाय जोंखौ ओमफ्राय गाइसमोन जों दायो रेडि आरोना जोंना माबाया मोनफैबाय मा होनोमोन बेखौ गारिखौ पिलपिलिया ओमफ्राय दा टट'सानिफ्राय भिडिअ लालांबाय थागोन आरोना ये मेरा सामान नहीं है हाथोरा इधर ही रखा है नै बेबो मोनसे सामान आरोना गाइसमोन आंबो गोबायो ओइ बिराद मोजां सानो नै देगोन दे हले जोंनालाय बन्दु थोड़ा इधर लाव मन हरबा मोनिखे बरबाजाराव थांबा तो लोगोफोर नायलांबाय था आरोना दा मोजां सिख्लाफोर नुबा देखायगोन दिनै मेहेन्दी सेरेमनिबो थानो हागौ आरोना लोगोफोर मेहेन्दी सेरेमनियाव मोजां सिख्लाफोर नुबा बरिया देखायनो हागोन आरोना लोगोफोर नायलांबाय था फाइनालि मोनफैबाय आरोना नै सिगाङाव साजायनाया जोबबोआखै ओमफ्राय हाबलांसै रावबो गैया खालि दिखालै रिसेपसन जायगाया बिबारफोरा साइज नुदों माथो मेजा गिदिर खारनाय नै एकदम भिडिअ खायसे फिसा नुदों नायदो आं जुम खालामनो नै जि डेन्जार नाहरखादों भालु साइजनि खा लोगोफोर भालु गुफुर दा जाखांना थांसैलै नै एकदम स लोगोफोर मा होनो जोङो जाय खुन्था थंब्रैखौ गायखांबाय आरोना लोगोफोर दायो नोंसोरनो फुल टिउटरियेलखौ होना होनोसै आरोना ओमफ्राय उनाव बे मा होनो रिसेपसननि जिरायग्राया जाबा खनसे पेन्डेलखौ बरिया देखायना होगोन आरोना नोंसोर नायलांबाय था ओमफ्राय मण्डपखौबो बरिया कमप्लिट जाबा देखायना होगोन दायो बानायनायखौ स्पिडआव देखायनोसै आरोना लोगोफोर स आं स्टेन्ड बानायखाबाय नै नैबेयाव होगोन मबाइलखौ
नैबेनो गाइसमोन नायदो बे लेग साइज नुखाबाय भिडिअ कल रायलायदो रिसेपसननि आरोना ओमफ्राय हिन्जाव गोदानफोराबो हिन्जाव गोदाना दङ दाबो फट' लाबाय थादों आरोना नैबेयाव रिसेपसनाव ओमफ्राय नैथिं जिरायग्रा ओमफ्राय नैबिथिं मन्दप बे सानजाहा जायो आरोना लोगोफोर स' लोगोफोर जोंनि मन्दपआ फाइनालि सक्सेसफुल जाबाय आरोना कमप्लिट जाबाय दायो फुल देखायनोसै आरोना माबायदि जाखो आं गुदियाव बरिया देखायनोसै नै खनसे नै दायो रिबन सिथाबबाय थादों आरोना हायाव साइज नुनायनि बेखौ माने फिनिशिं होनना बुङो आरोना ओमफ्राय जोंनिया दिनैनि मेन हेडआ नैबेमोन आरोना नै मानसिया एसे लाजियो बियो फाइनाल नै बेबायदि जाबाय आरोना ओमफ्राय खाइलें नुदों आं खाइलें लकेसननिफ्राय लादों नालाय बिदि जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबे आबेरजों मैदा कालार मिक्स जाजोब्बाय आरोना इयाव ओमफ्राय मोजां नुदोंबा लाइक शेयार आरो कमेन्ट साबस्क्राइब खालाम भिडिअ लोगो मोनसिगोन भिडिअ बेखिनिया बाथ्रा नुजाजोबनो नागिरदों दा नै बिथिं आमायसो दंबावोसो नै बिथिंजायलाय नैबेबो जोंनि माबा आरोना जोंखौ लाबोग्रा लांग्रा ओमफ्राय आरो बेयावबो खामानियावबो बिराद हेल्प होबाय ओमफ्राय आरो नै बिथिं नै रोजा रोजा साबायखर होबाय ओमफ्राय लोगोसे नै बिथिं जोंना हेडफोरा फिनिशिं होगासिनो नै बिथिं र' मोजां नुवाखैलै आइथिंनिफ्राय देखायनो र' मोखांखौ जोहोलावफोरखौ नै इथिंनिफ्राय एसे नुबाय आरोना मानसिफोरखौ बिसोरनो जोंना मेन हेडआ ओमफ्राय मा होयो नै गाइसमोन जोंनिया बेयाव मैदेर खर' दङ दावराय दङ ओमफ्राय नैबेयाव नैबेयाव नै बेखौ मा होनोमोनलाय शंखजों फेसाजों दङ ओमफ्राय नैबेयाव हौवा गोदान नैबेयाव हिन्जाव गोदान आरो नैबेयावहाय नायदो ओम सद्गुरु ओमफ्राय ओम नम नम बेखौ होयो आरोना लोगोफोर ओमफ्राय गाइसमोन मन्दपनि खामानिया जोंना जोबजोब्बाय आरोना ओमफ्राय दा नैबे उननि बेकग्राउन्डनि साजायनायफोरखौ नायनानै ओमफ्राय बिराद हाबा जानो लुगैबाय आरोना ओमफ्राय दा हाबा जानो लुगैबाबो मा जानो ओमफ्राय गैयाबा माया गैयामोनलाय नुखाय जोंना गोसोआनो गैया दा हाबा जानोबो नालाय ओरैबायदि गोसो जाबायना जों मालायनि हाबानि मन्दपखौसो साजायनाय होयो ओमफ्राय दा जोंना गोसोआनो गैया दा हाबा जानो सोरजों एलाय सासे दंबावो जोंना माबाया सिंगल जिबन एलायबो ओमफ्राय दा जों सिंगल जिबन आरोना ओमफ्राय दा जों हाबानि मन्दपबाथाय जों साजायना होयो खिन्थु जों हाबा जानो सानबाबो जोंखौ नायफिना जों जानो हाया आरोना जोंना गैया नालाय ओंखायनो हाबा जानो हाया मालायनाव ओमफ्राय मन्दप बानाय जोंनियासो माला जालांथाय जों मिथिला बेफोरबायदि डेक'रेसनखौ लानानै जों हाबा जानो बिराद गोसो जायो आरोना ओमफ्राय जों माने आं आरोना स्पेसियेलि आं हाबा जानो बिराद गोसो जायो ओमफ्राय दा मा होनो दा गैयाबा नीलकण्ठ NIL
निलार ना गाइसमोन ओमफ्राय दा दिनै हर थौबाय 11ता जाबाय आरोना जों दायो बरियानो थांनानै उन्दुनोसै नोंसोरथ' मिथिखायो नालाय थ' नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन आरोना ओमफ्राय भिडिअखौ माबायदि मोनखो नोंसोर कमेन्टआव लिरहरदो ओमफ्राय मोजां मोनोबा लाइक आरो चेनेलखौ साबसक्राइब खालामदे ओमफ्राय स्पेसियेलि गार्ल्सफोरा सोरबा सिंगल दङबा बुंहर आरोना जों सिंगल जाथारनि जिब्रनबो आंबो सिंगल